खुलुमबाय लोगोफोर जों आरोबाव मोनसे गोदान स्टोरी लानानै फैदों। बेबो लोगोरि बायदिनो एपिसोड बाय एपिसोड फैगोन। बे स्टोरीनि टाइटेलनि मुङानो जादों बावगार हायै गोसो। जोङो बावगार हायैनि एपिसोडखौ सप्तायाव खेमसेबाबो लाबोगोन आरोना। औ लोगोफोर, जाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, नायबानो जाबाय। लोगोरिखौबो जोङो लाबोबाय थागोन आरोना। बिदिबा लोगोफोर, जाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, बावगार हायै गोसोनि फार्स्ट एपिसोडखौ नायलांदो नोंथांमोना। सेजलै दिनै दिनानो गाज्रि खोमा आंना। बांद्राय दुगा देखायोथ', ओंखायनो जेनबाय दा। नों सिरि था। आं गेलेथ'ला, नोंसोर गेलेदो बाराबा। ओइ देख्ला, थ' जोंहा दैमायाव थांनि। दैमायाव? दैमायाव आंबो थांगोन। नोंखौ लांफायालै जोङो। ओं, नोंखौ लांफाया जोङो। नों दाख्लै मानो बिमानो खिन्थानाय? जोंहासो जा रायजाखादों, बिनि थाखायनो आइजों। ओं, आंखौबो जि रायखादों आइया। मानो खिन्थानाय नों बिमानो खावलि? नों बिमानो खिन्थानानै नोंनि आइया जोंनि आइनो खिन्थाहोबाय, ओमफ्राय जोंनि आइया थेख्लानि बिमानो खिन्थाबाय। जोंखौसो जा रायखाबाय आइया। आइया सोंबाय थाबायबा, ओंखायनो खिन्थाबाय आरो आङो। ओमफ्राय नङा होननो हायामोन आरो। आं थगायनोनो रोङाबा। ओंखायनोथ' जों नोंखौ लांफाया। ओं, नोंखौ लांफाजाया। आंबो थांफानो ना। आं एबार खिन्थालाना रावनोबो। नोंखौ बिसास खालामजायालै। ओं। दे होमबा नोङो एबार समाय लालाय, एबारनिफ्राय रावनोबो खिन्थाला होननानै, नङाबा जों रावबो थांनोनो मोननाय नङा, गेलेहैनोनो मोननाय नङा। आं रावनोबो खिन्थाला एबारनिफ्राय। आंबो थांफागोन। थेख्ला, एबार खिन्थानाय नंला बे, लांफानोसै खनसेखौ ना? एबारनिफ्राय दा खिन्थाखा, नङाबा जों नोंजों लोगो जानाय नङालै। ओं, जों नोंजों खाथि जागोन एबार खिन्थाबावबाथाय। ओइ खावब्ले, आइनो दा खोन्थाखा हले। नोंसोरबो फैदो, दैया जा मोजांखा, गुसुथार। आं जि गियोबो दैखौनो। नोङो दैखौनो गियोबा मानोथो फैफाया नोंलाय जोंजोंलाय? आंबो थांगासिनो। मालायसो दैयाव थांजोब्बाय। औ, मा जाखो रोमैयाय? आयै, आब' एमिया बोरो? जानो आइ, अबेयाव थांखोथाय? आंबो नुवाखै। दुब्लि बारिथिंसो दंहैबायो नामाथाय? थांनाय आइ, एसे नायना फैलाय नोम्ब'खौ। नै आं ओंखाम संनो नागिरदों। थां आइ, एसे नायना फैथां दे। जागोन आयै। ओमफ्रायलाय मानो एसेबां नागिरलायखो नोंहालाय बिब'खौलाय? आब'आ दहाय आंखौ दखानाव लांगोन होननानै बुंदोंमोन। बिदिसोना खोथाया, मागोना बिब'खौ नागिरखावबाय थादों। आयै, थाथ' होमबा, आं आब'खौ नागिरहैनि दे। दे आइ, थाब फै हलेबा, मिन्थिबाय? आब' एमि! हो? आब' एमि! आब' एमि! आगै, नों बेयाव?
आगै न'आव थुदोना आब' दखानाव थांनो होननाया दखानाव थांनांगौमोन नामा आं जि बावखाबायमोन आगै बावबाबो गखाया दहाय लुदु खेलायाव जेननाया आंथ' मिथिखाया मेथाइथ' जाहोखानांगोन जेनबाय जेला जाहोथ' खानांसिगोनानो ना आगै ओमफ्राय थुदो न'आव आइया लिंहरबाय मामबेरनो औ आगै आंबो खाखांखाबायानो थुदो थांसै बोथिसे थोखासिगोन खोमा थुदो आगै ओमफ्राय दाहाय गेलेफिनगोन दे एबार आं देरहागोन आब' नोंलाय माला देरहाफेरा आंजोंनो जेनबाय थाबाय गावहा गेलेबाबो गेलेनोनो रोंखाया इस जि खुसि गावहा माखौबा देरहाबाय थानायखाय एबार आं देरहागोन नायबाय था नोङो नों जेनखागोनसो आब' थुदो न'आव थांनोसै आइयाबो जोंखौ नेगासिनो बे थुदो आगै दिनैहायथ' ना आं नोंखौ फेजेनखागोन नायबाय था आगै नों हाया माथो आंखौ फेजेननो इस देरहाबाय थानायखाय जि दुगाखा माखौबा र' नोंखौ आंजोंलाय हाखाया नोङो दिनैबो नोंखौ फेजेनबावगोनसो आं जाबाय लुदु मास्टार जि दुगाखा गथ'आ माखौबा नोंखौ दिनै फेजेननानैसो गारगोन आं दे गेलेदो ओमफ्राय सोर सालिग्रोनो आं सालिग्रोगोन आंसो देरहाखागोन जेबो नङा दे दा थगायगा हलेबा थगायनाय गैखाया आं थगायखायाना दे गेलेदो नायल' सख्खा जाखागोन जामारबायबो नुबायना जामारोबो आरो नुबाय आं रोंखायो दा गेलेनो एबार नोंनि बारि देद' सालिद' होदसे सख्खा जाथों सख्खा नुबाय गथ' आंनाबो जाखायो दा दिनैथ' आंनो देरहागोन ओमफ्राय रोसे माथो नोंखौ सोरबा नायनो फैदोंमोननो नंगौना नङा जाखो नायफैनायाथ' नायफैदोंमोन ओमफ्राय माथो जाखो हौवाया हेन्डसामथारमोन नामा हे बिदि नङाहाय मा बिदिबालाय माथो होमबालाय माबाहाय जानायाथ' जेबो नङामोन खिन्थु आंहा आराम मोननायसो दंखायोमोन दा जारलायानो बेसो जाबाय आंहा आयौ होमबा नों न'आव खिन्थायाखैमोन नामा माबाहाय खिन्थाथ'वाखैमोन खिन्थाहांसो जादोंमोन आङो बेहायनो आइमोनहाबो आलासिखौ लिंहरब्रबबाय दानाबा जि जारला जाखाबाय आंहासो बुंथावा माथावा जाथारबाय बिदिबाथ' जारलायानो जाबाय माथो बेनोथ' आरो जायखिया नोङो आदै मादैनो खेबसे खिन्थानायबानो जायोमोन ना आफायाबो जि रागा खरा बेबा मा होनगोन बेबोथ' आरो ओमफ्राय इमि आंनि खोथाखौ बाथ्रायथ'दो ओमफ्राय नोंनालाय हिर'आ बहानि जाखो आया माबा मिनिबायसो गावनि लोगोनोनो खिन्थाला आरो बेयो अबेयाव दङ आं मिथिया नाथाय दङ सोर जाखोबा ओमफ्राय अबेनि मा मुं जायखिया दङ आरोना उनाव खिन्थानोसै आङो आं जि मिथिनो लुबैदोंमोन
मिथिया माब्लादि लोगो मोनफिनगोन। ओइ न'आव थांनोसै थुदो, दोनथ'दो बेफोर खोथाखौ, नङाबा दानो जोंहा मोनानाय लांगोनसो रायलायैनो बावगोमालांगोन। नंगौथ' आरो जोंहा रायलायबाथाय रायलायबाय थानो लुबैथारो। आया बावदोंसो, ओइ जोंनाव दायो फैदे। मानोमोन? माबा जोंहा दहाय अमा बुथारदोंमोन ना, नों फैदे दायो। नंगौ नामा? दे होमबा दायो दसे थांनानै फैगोन आङो। दे फैदे, फैथारखा हलेबा। देहाय जागोन, फैया जायो नामा? नों सानसेबाबो फैफिनगोन ना? आं नेनानै थागोन। आरो आं मिथिखायो नोंबो आंखौ बावाखै जानांगौ। नों जेरावखि गैया मानो बे गोसोआ दाबो नोंखौ बावगार हायाखै। सानसे नोंखौ लोगो मोनगोन मिजिंथियो। सायख'नांदि गिदिंफादों थाबायफादों नों